हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअफोरखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै साराया दुंबायानो। मा बेदर संगोन नोङो बेयाव? अमा नैबे मा बानलु सामब्राम बाव मस्ला देबाय, ओमफ्राय बाव हाइजें सामब्राम गुफुर देनानै दोनखाबाय। मा संगोन होनदोंमोनलाय? अमा। नायनि अमाखौ। बेलाय अमा, ओमफ्राय बे ना, ओमफ्राय नैबे दाउ। बे ना? ओमफ्राय बे अमा, ओमफ्राय बे दाउ। दाउआ नायनि। संनांगौ बेखौ गासिखौबो। दाउआ खै केजि दङ? आं आंना थावआवनो हालदै हरखायोहाय। सामब्राम गुफुर हाइजेंखौ एसे हरखानोसै। अमा मस्ला मेजेम ओंखारबाय ना? ओरै दाउ संसिगोन नै। ओरै मा संगोन? दाउनि थाखाय रेडि ओरै। थाव गरसे गोबां लागोनहाय। ओरैबो अमाया माबायदि जाखो? दिनै जा मोजां मोनबोदों अमाखौ। थाव दै होजोबदों। जोंनाव दिनैहाय सोर फैगोन? नोंनि बेवाइ बिखुनजो। नंगौ। आलासि फैगोन ना दिनैहाय जोंनाव? फैगासिनो दङ। काजलगाव मोनबाय दा काजलगाव। माथो बेलाय? चिल्ली पाउडार। जोंना आलासिया बानलु गोसा गोसा जायो, बेखायनो चिल्ली पाउडार होबाय आङो। कालारा गोजा जासिगोन एबार। आलासिखौ देखायगोन ना देखाया? दा नायलांदो लोगोफ्राबो आंजों लोगोसे आलासिखौबो। गेटनावनो वेलकाम खालामखा दे। गेटनिफ्राय नुगोन। थावा दुंबाय नै आंना।
बेयावबो आङो सामब्राम गुफुरखौनो हरग्रोनोसै मा बियो मस्ला हरनोसै मस्ला बेयावबो बानलु होगा होगोन आयो देखो आं संदों नोंहाबो मिथिलायगोन नामा मोनाबिलिना मोनाब्लासो गोथाव नङा दै हरबाय दै होबाय मोननायनि दै हरबाय नै जानोसैयानो मोनजासिगोन नै बेबो दैयानो जि गोबां ओंखारखाबाय गावनियानो दाउ बेदरा रानजानो मासै नै ना फ्राय खालामजेनबाय गनसिजों आं माबा नै दाउ बेदराबो मोनहां जाथारबाय ए दाउ एवनो आलासिया सफैबाय नै बेवहाय जायो आलासिया सफैबाय आलासिखौसो संहोबाय मेंग्रुनो ना फ्रायखौ मोजां संनो रोङा आङो खामनो नागिरो गिनो नागिरो आं ना फ्राय नंगौ एवहोबाय आं ए दे जाहांबायानो नै एसे रानबावगोन आब' बेरायहैदों हरै आयनानि हारसिं थांनाङा नै ना फ्राया नै बानायगासिनो दङ नै ओमफ्राय नै मोनजेनबाय बे नै मोनजेनबाय हायजोब्बाय दाउ ना ओमफ्राय अमा नै लांसै अमाखौ मोनहोगोन थोरसि होनसै अमाखौ नैबे जाहैबाय दाउ ना फ्राय नोंनो लांसै नै आन्दायबाय नोङो लांसै नै जाजेनबाय नै बिखुनजोआ नै जोंना नै जोंना आसोलफ्रा
दालि जायो दा नै अमा बेदर नै जोंना बिसोरसो नै थिखोना जाग्राफ्रा बिसोरसो नै बिसोरसो नै नाने थिखोना जादे गोबां जादे थिखोना जादे नै दालि नै दालि दे जादे दे साराय उथुमाय होनदोंमोन दा जाबावनांगौ बियो मोदोम हाना हर मोदोम अमा मोदोम र' दे आं बासिनि दे मेजेमखौ हरनो नाङा लकेलसो है बाथासो बाथा नाला बै फिसा फै फिसाला लकेल नोंलाय मेजेमबो जानो हाखायो दा नों जाखाया मोदोमसो नोंबो ए गेलेले जाजोबनांगौ दे गारनो मोना दे जाजोबनांगौ आस्थे जादे बेनो दौनांगौसो बेनो बे दौजादोंसो सेसलै बेना गैया बेदर जाया बेयो नाल' जायो नै जोंनासो जायो ने जायो बिसोर स्ट्रं जायो स्ट्रं जायिफ्रा उइक जागोन ना दे जादो फन रायलायनो फनसो रायलायखादों ना नै जोंना आलासिफ्रा जागासिनो दङ आलासि गिदिर नै उन्दुलायनानै जादों नै उन्दुलायनानै जादों नै आलासिफोर जोंनि नै सासे ओरै जागासिनो दं लाजि बियो खोनानो ओमफ्राय नै ओरै जागासिनो दङ आइमोना गोथावबो नाङा आइयो गोथाव औ इसे जाखोना गोबां जाखो इसेल' जाबाय दा जाना हो दे गोबावजों खेबसेल' फैनायनि जोंसो जाहैबाय थायो जाहैयाखै माथो हाखु दाखु ख्रिस्टमासाव जाहैदों जोङो दे जाना हो आस्थिनो ओंखाम लाबाव दे आइया ओंखाम लाबावनांगौ दे नै थोबायसो मोजां नुखादों ने हाजो बायदि दे खेबदों दे आदै